आरो बे जिउखौहाय इसोरनो गोनांथि बेनिखायनो जों गासैबो गावबा गावनि जिउखौहाय सुस्रांगार होजानाय बायदि सुफुंजानाय बायदि सोरगो रायजोआव आलो गोजोन हाबनो हानाय बायदि जेरै प्रभु जिसु ख्रिस्टआ गावनो क्रुसाव जों गासैबोनि थाखाय गावनो गथायनानैहाय बियो जों गासैखौबो बोखांबाय थिग बेबायदिनो जोंबो दिनैनिफ्राय गोथार बुलि बावनायजोंहाय बिनि जिउआ सुस्रांगार होजानाय बायदि मानो होनब्ला जाय सुबुङा प्रभु जिसु ख्रिस्टखौहाय फोथायनानै बिसोरो थैब्लाबो थैथारनाय नङा बेखौ रोखायैनो बाइबेलानो होखानायखा इसोरानो होखानायखा बेवहाय बुंदों थैनायनिफ्राय सिखांफिननाया जिसु ख्रिस्टआनो गोथाङा बुंदों बियो आंनो सिखांफिननाय आरो गोथाङा जिसु ख्रिस्टआनो जाय आंनियाव फोथायो बियो थैब्लाबो गोथाङै थागोन जाय सुबुङा जिसुखौ फोथायनानैहाय थैयो बिसोरो थैब्लाबो गोथाङै थागोन दिनै फोथायना फोथाया आं मिथिला नोंसोरखौहाय बाइबेला रोखायैनो जोंनो फोरमायदों मैना मुसाहारियाबो सासे फोथायसुलि बियो थैदोंब्लाबो बियो गोथाङै इसोरजोंहाय पापनिफ्राय सुस्रांगार होजानानैहाय मानो होनब्ला इसोरानो आंनो सिखांफिननाय आरो गोथां जिउ होननानै बुंबाय आरो बियो बुंबाय जाय आंनियाव फोथायो बियो थैब्लाबो गोथाङै थागोन आरो बे रोखायैखा जाय सुबुङा फोथायनानैहाय थैबाय बिसोरो थैब्लाबो गोथाङै थागोन बे रोखाखा बाइबेलावनो होखानायखा आरो फरायबावो बहाय आरो आंनियाव थाग्रा आरो फोथायग्रा साफ्रोमबो माब्लाबाबो थैथारनाय नङा जों गासैबो फोथायसुलि आरो बिनिसिम फोथायग्रा जिउफ्रा जोंफ्रा फोथायदोंब्ला जों थैब्लाबो थैथारनाय नङा बे लामाखौ इसोरा जोंनो होखाबायखा आरो बे लामाखौ होखानायजों लोगोसे बुंनायजों लोगोसे जिसुआनो जोंनो रोखायैहाय बेखौ बाइबेलावनो फोरमायनानै होबाय आरो बेखौ जों फरायब्ला जों बेखौ मोनो लुकासनि 9:28 जों फरायब्ला जों बेखौ मोनो लुकासनि 9:28 फरायबा जों बेखौहाय जों मोनो आरो बेवहाय जों माहा उदाहरणखौ जों मोननो हायो बेखौ नुनो हाबाय जोङो महर सोलायनायावहाय प्रभु जिसु ख्रिस्टनि महर सोलायनायावहाय जों बेखौ मिथिनो मोनो जिखौ प्रभु जिसु ख्रिस्ट बुंदों आंनो सिखांफिननाय आरो गोथाङा जाय आंनियाव फोथायो बियो थैब्लाबो गोथाङै थागोन आरो आंनियाव थाग्रा आरो फोथायग्रा साफ्रोमबो माब्लाबाबो थैथारनाय नङा आरो जाय सुबुङा फोथायनानै थैदों बिसोरो थैदोंब्लाबो थैथाराखै गोथाङैनो दङ आरो बे रोखायैनो बेखौ फोरमायदों लुकासनि गाहाम खौरां 9:28 जेब्ला प्रभु जिसु ख्रिस्टआ हाजोआवहाय साथाम गावनि सेलाफोरखौहाय लानानैहाय थांदों गिनो थाखाय आरो बे समावहाय प्रभु जिसु ख्रिस्टआ महर सोलायदों आरो बेखौ रोखायैहाय नुनो मोनदों पिटार जेम्स आरो ज'हना आरो जेब्ला प्रभु जिसु ख्रिस्टआ महर सोलायो बे समावहाय नुनो मोनबाय सोरगोनि जिउआ माबायदि जागोन जिसुजों थायोब्ला माबायदि जागोन जिउआ माबायदि जागोन बेखौ जिसुआ गावनो फोरमायदों महर सोलायनानैहाय आरो बेजों लोगोसे सोरखौ नुफाखो जिसुल'सो दंहैयोमोन गोजौआव हाजोआवहाय गावनि साथाम सेलाफोरखौ दोननानैहाय आगदा आगसि बेवहाय नुनो मोनबाय मसेस आरो इलिजा जिसुल' थांदोंमोन खिन्थु मसेस आरो इलिजाया गोजाम रदायनि फोथायसुला बिसोरो सासे सुबुं नाबि बायदि बिसोरो फोथायनानैहाय थैब्लाबो बिसोरो थैथाराखै रोखायैनो प्रभु जिसु ख्रिस्टनि महर सोलायनायाव जों बेखौ मिथिनो मोनबाय बिसोरो फोथायसुनानैहाय जेरै थैदों बिसोरो थैदोंब्लाबो बिसोरो थैयाखै गोथाङैनो जिसुजों लोगोसे बेनो मोनसे फोरमान जोंनि थाखाय जाय सुबुङा फोथायनानैहाय थैयो इसोरा जोंजों लोगोसे आरो बिनियावहाय जों जिउ मोनो थैब्लाबो बिसोरो थैथारनाय नङा आरो बेजों लोगोसे रोखायैनो जों बेखौ आरो मोनबावो जोङो लुकासनि 16:19 गोनां गेदेर लाजारुस जाया भिखारिमोन बियो खांबाय बायनानैहाय जायोमोन आरो बेवहाय गोनां गेदेरनि न'खराव जेब्ला थांदोंमोन बियो बिनो माबाफोर मोनोब्ला ओंखामफोर जाहोयोब्ला लोंहोयोब्ला थेवबो बियो जेबो होजायाखै अब्ला लाजारुसआ सानसे समावहाय बियो थैबाय ओमफ्राय आरो बिनि उनावहाय बे माहाजोनाबो थैबाय आरो जेब्ला माहाजोना थैनायनि उनावहाय बेहा जायगायावबो मोनहैखो नोरगावसो मोनबाय लाजारुसआ थैनायनि उनावहाय बबाव सहैखो बियो सोरगोआवहाय सहैबाय सोरगोआवहाय सोरजों नुफाखो बे माहाजोना थैनायनि उनावहाय लाजारुसखौ आब्राहामाबो नायदो मा आखाल माबानि गोजाम रदायनि सासे फोथायसुला बिफा आब्राहाम बियो थैनानैहाय थांदोंब्लाबो बियो गोथाङै सोरगो रायजोआवहाय आलो गोजोन लाजारुसखौ नुनो मोनबाय आब्राहामजोंहाय अब्ला बे फोरमान जों गासैबोनि जिउनि थाखाय जाय सुबुङा फोथायनानै थैयो बिसोरो थैब्लाबो थैथारनाय नङा बेनिखायनो साफ्रोमबो फोथायग्राया जोंहा जिउआ इसोरजों दोनजाखानायखा आरो इसोरनाव जों सहैनांगौखा नाथाय गावबा गावनि पापनि थाखाय जोङो सैसोनांगौ गोनां
दसे साननांगौ गोनां जाहाथे बे पापनिफ्राय जोङो सुख' जानाय बादि जों दिनै बे मिजिंखौनो लानानै दिनै जों मैना मुसाहारिनि जिउमानि थाखाय पापनिफ्राय सुस्रांगार होजानाय बायदि आरो सुख' जानाय बायदि जों गासैबो मिसा बुलि बावदों मानो होनब्ला मिसा बुलि बावनाया इसोरनि बासायनाय इसोरनि जोंखौहाय बोखांनाय इसोरनि जिउ होनाय थिग बेबायदिनो जोंनि बे गोथार बुलि बावनायजोंहाय मिसा बुलि बावनायजों लुकास बिमानि मैना मुसाहारिनि जिउआ सोरगो रायजोआवहाय आलो गोजोन सहैनो हानाय बायदि बेनिखायनो फैदो आंनि अनजाग्रा ख्रिस्ट सिबियारि जों इसोरखौ हामबाय होनो गोनां इसोरखौ बाख्नायनो गोनां मानो होनब्ला इसोरा जोंनो बे लामाखौ फोरमायबाय बे लामाखौ दिन्थिबाय जाय सुबुङा बेनिसिम फोथायनानैहाय जिउ खांगोन बिसोर गासै सुबुङा बासायजानायनि बोलो राहा आरो जों गासैबो बे लामाखौनो जों आगान सुरगासिनो दङ आरो बे लामायावनो जों थोंजों थानो थाखाय जों गासैबो फोथायनो गोनां आरो फोथायनाया फिसा साजोंल' नङा गोथौ गोसो जिउआवहाय मानो होनब्ला फोथायनायजोंनो जों मोजां खामानि मावनानैहाय इसोरखौ बाख्नायनाय समायहोनाय बेखायनो बुंबाय फोथायब्ला नों आरो नोंसोरनि न'खरा बासायजागोन थारैनो इसोरा जोंनो बे बोरखौ लामाखौ होबाय बेनिखायनो फैदो जों बयबो इसोरनियावहाय जों आरज गाबदिनि बिदिनि लांदां-दांनै बोखारगासिनो जोब्बाय जाखांबाय न'आव दङ आब' जानाय टाइमावसो मोनफैबाय माथो जादै गोसो होनानै जा
ओंखाम संग्रा खावग्रानि फेसिलिटि मा मा ओंख्रिब्रा मानसि थानायखाय जादे जा मोजाङै जा सालै आन्दायगोनबो नङाबा खामानि जोबनायनि सियार होनाय फैबाय जोङो नायदो आरो माबायदि जाबो सियारखौ